खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय दिनैहाय आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों गुड फ्राइडे आरो बैसागु स्पेशल जाय अर्डार लानो गोसो थाबैनो गुड फ्राइडे आरो बैसागुनि थाखाय नैबे आं जे देखायदों दखना बेफोरखौहाय जुदि लानो गोसोबा अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव गिबियावनो आं देखायो नै आं गाननानै दङ दायो पियर पद्मनिनि ओरैबादि मोजां नै बेटाप कालारावहाय समायफ्लेनाय समायना रमायना बेटाप कालाराथ' ओरैबादि समायखायो आरोना जायनो गानो ओमफ्राय गाननो थाखाय बिरादनो गुरै आरो आराम पियर पद्मनिनि दै बियो पियर पद्मनिनि जागोन थाबैनो अर्डार होनानै लादो जायनो नांगौ दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन नोंथांमोना देखायो लरेक्सनि दखना आरोना गोमो एकदम ओरैबादि समायनाखा ग्रीन फाइरावहाय ग्रीन आगरजों दानाय ओरैबादि समायना ओमफ्राय साद्रियाबो नायदो नै ग्रीन कन्ट्रास्टआव दानाय ओरैबादि मोजांखा जायनो मोनहैदों बेसोरनो बयबो फसायजोबखादों आरोना मानोना बियो लरेक्सबाबो कालार खारा आरो माने गाननो थाखाय दुर दुर आरामनो आरोना तो जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन गोमोआवहाय ब्लेक आगर होनाय आरोना लरेक्सनि दखना ओरैबादि मोजांखा लरेक्सबाबो खिन्थु जोराव जोराव नङा दै गाननो थाखाय बिराद आराम कम्फर्टेबल नो बियो लिदुर जागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन गोमो लरेक्सनि दखनायावहाय गोजा आगर आरोना जिङाव बर्डारावहाय गोजा आगर ओमफ्राय साद्रियाबो गोजा दायो बैसागुनि सम गोमो गोजा गोथां गाबनि माने बायदि बायदि कालारखौहाय जों बयबो बाहायनो मोजां मोनो आरोना तो नायनानै लादो नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिराद मोजांसो दै बेयो दुरनो आरामनो लरेक्सनिबाबो माने जोरलाबायनाय बेबादि गैया आरो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन गुमु लरेक्सआवनो बेयो बेलेग डिजाइन बाव आरोना डिजाइना बेनिया बेलेगनो रेड कालार आगरजों दानाय ओरैबादि मोजांखानै नायनानै लादो ओमफ्राय साद्रियाबो नायनानै लादो नै साद्रियाव बेयो लरेक्स गैया दै जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लाबानो जाबाय नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां पियर पद्मनियावहाय दानाय ओरैबादि मोजाङै डिजाइनफोरखौ नायनानै लादो आगरफोरखौ ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजाङै पियर पद्मनियावहाय बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना आगरनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो ओरैबादि बियो डिमान्डखा आरोना मोनस्लाबलाया ओमफ्राय बेखौहाय लास्ट दानाय जाबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दै उनावहाय नङाबा मोननाय नङा दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बेबी पिंक कालाराव ओरैबादि मोजाङै बेबो पियर पद्मनिनि दायो नोंथांमोना बिग सेल अफारावहाय नोंथांमोना मोननो हागोन थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय आरो आब'मोन आगैमोन नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि गुरै मोनसे खावलायनाय जायफ्रा दखना अर्डार हरलागासिनो दं नोंथांमोना अन्नानैहाय मबाइलखौ रिसिभ खालामबानो जाबाय मानोना आं जाय कुरियार सार्भिसफोरजों हरो बे जाय माने डेलिभारि बयफ्रा होनो थाङो जेब्ला बिसोरो गावनि पार्सनेल नाम्बारजों कल खालामा दे बिसोरो कम्पानिनि नाम्बारजों कल खालामो गोबां समावहाय एयारटेल स्पाम होननानैहाय होयो माने जोङो स्पाम कल नुबा जोङो अनेक समय जोङो रिसिभ खालामो गियो आरोना माबा मोनसे फ्रड कल जागोन होननानैहाय तो बिदि साननाङा एयारटेल स्पाम बेबायदि जुदि कल थाङोबा नोंथांमोना अबस्यय नोंथांमोना कलखौहाय रिसिभ खालाम जाहाथे माने प्रडाक्टआ रिटार्न फैफिननि बादि आरोना रिटार्न जुदि फैफिनोब्ला माने लसआ फारनैथिंनिबो नोंथांमोननिबो लस जागोन आंनिबो लस जागोन मानोना डेलिभारि चार्जेसआ अलरेडि बनिफ्राय पे खालामना हरनाय जाखायो आरो आंनिया पोस्ट अफिसजों हरा नालाय आङो बेलेग कुरियार सार्भिसजों हरो बिनि थाखायनो आंनि चार्जेसआ जेब्लायबो बांसिन थाङो आरोना तो बिनि थाखायनो नोंथांमोना अन्नानैहाय मबाइल फनफोरखौहाय रिसिभ खालामबानो जाबाय नङाबा डेलिभारि चार्जेसखौहाय माइनास खालामनानैसो रिफान्ड खालामनाय जागोन आरोना तो जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो तो नायनानै लादो नै आब'मोन आगैमोन दानिया ओरैबादि मोजांखा नै ओरैबादि समायना इउनिक कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो गाननो थाखाय बिराद गुरै आरो आराम जागोन पियर पद्मनिनि दखना
दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनियावहाय बे ब्लेक कालार ना नै बेबादि ब्लेक कालारावहाय बेबादि एसे सिमिलार कालारावहायनो सिमिलार डिजाइनफ्रावहायनो एसे खम बेसेननि खुन्दुङावबो दादों आरोना नाथाय बियो पियर पद्मनिनि ओरैबादि मोजांखा गाननो थाखाय गुरै आरो आराम जागोन गोलोम बोथोर गोजां बोथोर गासैबो सिजनावनो केरि खालामनो मोजां आरोना बे पियर पद्मनिनिया ओमफ्राय माखासे खम बेसेननि दखनाफ्रा खिन्थु गरम बोथोरावहाय गाननोहाय एसे उसुबिदा आरोना जोराव जोराव मोननो गाननो थाखाय कम्फर्टेबल जाया तो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन नैबे मेरुन कालारनियाबो बेनो लास्ट दानाय जाबाय आरोना बे डिजाइनखौहाय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होना लादो जोबोर मोजांखा गाननो थाखाय आं गावबो दाखालि गानलांदोंमोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नै बेबो समायना आरोना कालारा अन्थावथावनो जोबोर मोजांखा पियर पद्मनियावहाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दायो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होना लादो दायो गुड फ्राइडे आरो बैसागु दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनिनि कालेक्शन आरोना ओरैबादि मोजांखा बडि कालाराव जाय नागिरदोंमोन दायो नै बडि कालाराव बे डिजाइनखौ नोंथांमोना मोननो हासिगोन गोदानै दादों आरोना बेबादि कालारावहाय सिगांबो बहुतनो डिजाइन दाबाय नाथाय बेयो गोदानैसो दानाय दै जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लाबानो जाबाय दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनियावहाय ओरैबादि मोजांखा बियो केमेरायावहाय आं गोबांबार फट' सोनानै नायबाय आरो बे माबायावहाय आंनि मबाइलावहाय केमेरायावहाय बारा मोजां अरिजिनाल कालारा फैया ओरैबादि सुइट कालारखा अरिजिनालावहाय माने जायनो मोनहैयो बेनो फसायजोबो आरोना तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बारा गोबां गैला बारा बुरजा गैला बियो लिमिटेड स्टकआवहाय दं दायो जायनो नांगौ थाब अर्डार होना लाबानो जाबाय दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नै बेबी पिंक कालाराव बेखौबो नोंथांमोना मोनगोन पियर पद्मनि गाननो थाखाय बिराद आराम आरो गुरै जागोन गोलोम बोथोरावबो गाननो थाखाय कम्फर्टेबल आरोना जेबो माने जोनाय मानाय गैया सफ्टनो आरामनो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा नै बे टाप कालारावहाय जायखौ आं गाननानै दङ ओरैबादि मोजांखा गाननो थाखायबो गुरै आरो आराम जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो